बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुम्मा आरो खुंगा 19थि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादजों लोगोसे जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 6थि बोसोरसालिया जथुम्मा आरो 5थि लखिमपुर आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिदि 1 नं तारियनि ब्रह्मपुर गामिनि सेबा आश्रमाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे मोनथाम आफादफोरनि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै फुंनि समाव जथुम्मानि हाबाफारि बायदियै अखण्ड जयघनि अर फोजोंनाय फिरफिला बिरहोनाय शास्त्र बिजिरनाय हाबाफारिखौ फारियै खुंफुंनाय जायो। बे जथुम्मानि लोब्बायै ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरिया मा बुंदों फै मिथिना लानि। पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। विनोद बिहारी बसुमतारी बोसोरसालिया आन्दिबाजार लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफाद गुदि आफाद गुरु आफाद आरो रुंसारि ससि मोहन ब्रह्मनिनो 19थि बोसोरसालिया जथुम्मा लाइमोन आफाद आरो 6थि बोसोरसालिया जथुम्मा आइजो आफादनि दिनै बे नैथि सान। बे नैथि सानाव फुंनि 7 बाजियावनो जोंहा जोंनि गाहाय फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। बे फिरफिलानि गाबखौ जों नुनानै मोन्दों गोमो बोराय गेरुवा रं होनना बुङो जायखौ। बे गेरुवा बोरायनि ओंथियानो जाबाय जोंनो त्याग। ब्रह्म धर्मनि जाय ब्रह्म धर्मआव दङ बे माखासे आइ बाबामोना जोंनि बे फिरफिलानि सिङाव थानानै गावखौनो बाउसोमनानै मालायनि थाखाय मोजां हाबा मावनो हानाय अर्थात सारि जिबननि थाखाय मोजां मावनो हानाय जोंनियाव बे त्याग गुना दङ। बेनिखायनो बे गाबनि रङा गोमो बोरायखौ लानाय जादों। बिनि गोजौआव दङ जोंना ओम सोदोब। बे ओम सोदोबा जाबाय मा सतरजतम ब्रह्मा विष्णु महेश्वर बे ओंथिखौ बाव बुजायदों। बिनि आरो गेजेरावनो दङ अखाफोर सिन खावस्लिंसे अखाफोर सिन। बे अखाफोर सिना जादों मा आत्मानि बिसय बुंनाय जादों। परमात्मा आरो आत्मानि बाथ्रा दङ। परमात्माया जादों गाहाय जोंनि गुरु आरो आत्माया जाबाय जोंनि बे जिउ खांनाय जेसेबां सोलेर दङ बे आत्मा हिसाबै बाव साननानै लानाय ओंथि बोहैथिदों। बेनिफ्राय जोंना बेयाव हाथरखि सिन दङ। बे हाथरखिनि सिना जाबाय मा जोंनो बै सुर्य नारायण बयनिख्रुइ गुदिसिन आरो बिदिनो गुरु आरो बे जोंमाय थानायखायसो जोङो गियान जिबिफ्रा थांनानै दङ। दा बेनिखायनो जोंनि आसल बे फिरफिलानि ओंथिखौ बेबायदि रोखोमै जों फोरमायो आरो बेखौनो जों लानानै दिनै ब्रह्म समाजा जोंनि गुरु सुर्य नारायण चन्द्रमाखौनो हमना लानाय जादों। आरो बेनो जाबाय जोंनि बे फिरफिलानि ओंथिनि गाहाय मन्त्रआ। बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। दिनैनि बे गेवलां मेलाव बाहागो लानायाथ' गोबांखौनो दंमोन। दा सोर फैयो सोरबा बेखौ मिथिला। थेवबो जोंना गाहाय आफादा थाखागोनानो बिनि सोद्रोमा माखासेबो थागोन। बे लेंहरजानाय आलासि दङ। बे आलासिया जोंहा मिनेस्वर बसुमतारी BKWनि जोंहा गाहाय आलासि आरो बेनिफ्राय जोंना सेन्ट्रेल आफादनिफ्राय लेङाइ आफादगिरि हिसाबै थानाय बिरेन बसुमतारी आफाखौ जों बाव गाहाय आलासि हिसाबै लिंहरनाय जादों। आरो जोंहा बिदिनो बिबुंथि लाखिनो थाखाय बिरेन्द्र कुमार ब्रह्म समरेन नार्जारि बे नोलोबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बे आफामोनखौ लिंहरनाय जादों। बाबा नोंथांमोना हांख्राय जानाय आलासिफ्रा गासैयाव फैबाय नाथाय मोनसे खोथा मिथिनो लुबैबाय आरो नोंथांमोना बे
गोथार फिरफिलाखौ बिरखांनायनि उनावहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बिथाङा बिबार ब्रह्म धर्मखौ जोङो परमहंस शिब नारायण स्वामीजिनिफ्राय प्रथम शिष्य जानानै लाबोजेननाय गुरुआनो जादों जोंनिनो परम गुरु कालिचरन गुरुदेब। बे कालिचरन गुरुदेबा जोंनि गुरु हिसाबै दिनै जों बेखौ जेब्लाबो गोसोखाङो आरो बे गोसोखांनायनि थाखायनो मोनफ्रोमबो जिल्ला आन्सलिक आफादफ्राव जोंहा आरो सेन्ट्रेल आफादफ्राव जोंनि बे कालिचरन गुरुदेबखौ मान होनानै बिबार बावनाय जायो। बेनो जोंनो धोरोमखौ दैहोदों। बेनो जोंनो धोरोमखौ दैहोदों, जोंखौ मेगन नुहोदों। सत्य धोरोमखौ सत्य धोरोमानो बेनो।